जिब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय निस्मा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दा बिथांमोना आंखौबो लिंहरनायलाय दा बे हिसाबै आङो दंफैयो। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांनो सानदों। दा ओरैहाय नै गोबांथार माननि आलासिफोरबो सफैनानै दंसै। दा आङो बिथांमोननिफ्रायबो फंनैसो मिथिनानै लानि बिथांमोना ओरैबायदि गाजा गोमजायैहाय दिनैनि दिनावहाय फालिदों आरोना। स' नायलांनो हागोन दिनैहाय माबायदि फालिदों बिथांमोना। गंगार हाजोनिलाय दाउ मैना जरा लायै लायै बासाबोबाय हनै जोंहाबो जुलि जालायनायनि सम जाबाय। आदा बाजैमोननि मेगननि आन्दोआव दोनखारलांदो नै दुसो गुवाहाटिया। आइ आफामोननि मेगननि आन्दोआव आदा बाजैमोननि मेगननि आन्दोआव दोनखारलांदो नै दुसो गुवाहाटिया। जा मोदाननाय दखना गाननानै समायना रमायना Hello. दिनैहाय निस्मा दखरा दुलाराय बर' फरायसानि आफादगिरि दङ नै आदा। आं फंनैसो मिथिनानै लानि दिनैनि बे खुंगा जिब्रैथि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ खुंदों। दा बिनि सोमोन्दै फंनैसो मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। दा जोङो गोदान बोसोरनि बरायनानै लाग्रोबाय। निस्मा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमाव जिब्रैथि खेब जाबाय बैसागु फोरबो खुंनाया। आरो बे बैसागु फोरबोखौ जों बेयाव दखराया गोसो जानानै फालिनाय नङा। बेयो जाहैबाय बर' माहारिनि आफाद मिरुनि बिथोन बायदियै जोङो बे हाबाफारिखौ फालिनाय जादों। आरो बे हाबाफारिखौ फालिनायाव बैसागुजों बर' हारिया गोबां सोमोन्दो दङ। बैसागुआव बिफां लाइफां गांसो गांला मोसौनि खोमोन गोजामा गुनानै गासैबो गोदान महर लायो मिथिंगायानो। आरो बियो गुबैयै गोदान बोसोर बे गुबैयै गोदान बोसोरखौ जोङो फैबाय थानाय बे गिबि दान एबा गिबि बैसागु सानाव जोङो मा थांखि लानानै बे बोसोरखौ जों बारहोगोन बैफोर हाबाफारिखौ जोंनि गोसोआव साननाय बेरखांनाय गासैबो मावनाय दांनायखौ थांखि लानानै मावनो थाखाय जोङो बोलो गोहो मोनो। थिग बेबायदिनो जोङो जोंनि बर' हारिनि दामजु जायखौ बुङो खाम सिफुं जथा सेरजा गंगोना बेखौ लानानै बर' हारिया आबै आबौमोननि समनिफ्राय मोनहासयै समनिफ्राय मालानिफ्राय फालिजेनबोदों जों बेखौ रावबो बर' हारियानो बुंनानै खिन्थानो हाया। बेनिखायनो रिउ मोनहासयै समनिफ्राय फालिबोनायखाय जों दिनैनि मुगायावबो बे बर' हारिनि हारिमु कालसारखौ जोङो फोथांनानै लाखिनो आरो बयनिबो सिगाङाव मोजां रोखोमै समायनायै फोथांनानै लाखिनायाव जोङो माने दिन्थिनो थाखाय निस्मा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थानाय जादों। आरो बिनि गेजेरजों दिनैसिम जोंनि निस्मा ओनसोलाव थानाय
फंबाय बिनानावमोन आरो जाय बिथांमोना दामनो गोसो गुदुंफोर दिनै खाम दामनो थाखाय आवगायबोदों खाम दामनो रोंगौथि गोनां जों दिनै दिहुननो हाबाय निसिमा ओनसोलाव आरो सिफुं सुनो गोरों सिफुं दामनो हिन्जावानो जा हौवायानो जा दिनै जों नुनो मोनबाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों आरो सेरजा दामनाया मोनसे समाव गोदोलांबायमोन सेरजा दामोबा माने मा होनो मोनजा रोङा गोमालाङो बायदिसिना बाथ्रा बुंनानै बै समाव मेगन गोसा गुबुन हारिया माने बिनिफ्राय माने गोजान जाहोनो नाजादोंमोन बिनिखायनो बैफोरखौ दिनै फोरबोजों लोब्बा लानानै जों दिनै बोखांनानै आरो बाहायनानै दिनै मुलुगनि राज दरबार जोंनि भारत हादरनि दिल्लीयाव बेखौ दिन्थिनायनि गेजेरजों दिनै जों भारत हादरनि सिङाव थायो जिहेतु भारत हादरा दिनै GI-टेग खालामनानै होनो गोनां एबा बाध्य जाफैबाय आरो दिनैनि मुगायाव जोंनि बे थाखानाय दामजुखौ बबेबा गुबुन हारिया जोंनिसो होननानै सोरबाया बुंनानै लाब्लाबो बियो माने गनायजाथाव नंला बियो बर' हारिनि जाबाय बिनिखायनो जिहेतु गनायजाबायब्ला जों बेखौ गनायजानानैल' मानो ओरैनो गारसोनानै दोननो बेखायनो जोङो बेखौ जोंनि जेरैबायदि गनायजादों बेखौ जोङो नांगौ बायदि समाव जों बाहायनांगोन आरो बेबायदिनो जोङो बाहायनो थाखाय बे फोरबोआव जोङो सिफुं आरो खाम आरो जथा आरो बे सेरजा बेखौ लानानै जोङो दान्दिसे गोदान बोसोरनि मुङाव ओनसोलनि सानसुमैफोरखौ लानानै आरो फोरोंगिरिफोरखौ लानानै जोंनि लाइमोनफोरखौ लानानै जोङो रंजानाय बैसागु फालिनाय हाबाफारिखौ लानाय जादों बेखिनि आरो दिनैनि बे प्रग्रामाव चिफ गेस्ट हिसाबै बबेनिफ्रायबा इनभाइटेसन खालामदों नामा जेनेबा लिंहरनायखौ जों बेखौ इनभाइट खालामनाय जादों बियो जाहैबाय जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय बुंथिगिरि अबिनाश ब्रह्म बे सारखौ जोङो लिंहरनानै आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों आरो बे मथे सारा बाहागो लाफैनानै जोंनि बे रंजानाय हाबाफारिखौ मोजाङै जोंनि माखासे रंजानायनि सोमोन्दै आरो गोदान बोसोर बैसागोनि सोमोन्दै फोरमायनानै आरो गावनि माखासे रोंगौथिखौ मेथाइ खननायनि गेजेरजोंबो मेहेरगोनाङै जोंनो दिन्थिनानै होलांबाय आरो बेयाव जोङो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांखौ जोङो रोजा रोजा साबायखर बावो बिथाङा सासे खोब मेहेरगोनाङै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोफैनो हानायनि थाखाय थेंक इउ सार बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय